हेलौ लोगोफोर आंनि बे कबिथा बसुमतारिनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाखिनाय जाबाय। साहा लोंखांनानै जों दा आइजों आंजों फान्थाव गायहैनो नागिरदों। ओमफ्राय लोगोफ्रा बेखौ नायलांबाय थादों। ओमफ्राय लोगोफोर गोदानै दङबा आंनि चेनेलाव साबस्क्राइब आरो लाइक शेयार खालामनानै होदो लोगोफोर। आंनि थाब थाब भिउसआ बारायो 1K जाहोदो लोगोफोर। गायनो नै दावबायना खुरखुरिजोंसो साहा लोङो गाइखेर साहाजों खुरखुरिजों लोंसैने आबाने दावबाय। ओमफ्राय स्कुलाव थांसिगोन जोंना। स्कुलाव थाङो दा मैया साबदान होननाया बोरै मोनलाय मैया मेला खिथालाय दे मेला खिथालाय दे खिथालायाबा साबदान दे नोगोद दुगा दे इयो। ओइ थाबायसा हायावनो जिरायबाय सिखार नालाय गथ'सो ओंखाम फिथर जालाबायो नै साहा फुदुंना हाथायावनो लाबोदों। मानो आं ओंखाम जानायखौलाय खिथालाबायनांगौ नालाय नुलाबायहैखौलाय एसे आंहा ओंखामा उखैबाय नालाय जानो नागिरबा हनै बिदि जालाबायनायखायनो मालाय लोदो लोदो। ओमफ्राय जोंहा जानोनो हाया जाय दुम हाजोबजोबखौलाय जाय दुमबालाय नोंखौ लानो हाया ने दाबाय। नै नोंहा मा जादों खिथा बाव खिथालाय दाबाया ABCD फरायनो रोंबायथ'। दिनै मोनायावबा हादों जेरसिम एफोर मा जायोमोनलाय आपेल थेंक इउ बि फर एलिफेन्ट जायाबा बल सि फर केक होनदों नै जानोबा गावबो जायै जायै गथ'बो दङलै नै जा देरथों जाबाव नागा होनदो हर मिथायांबो नोंखौ जानो थांबाय इलाय नों मोनसे आं मोनसे दाउफ्राबो नै थाब दाउआबो। ओमफ्राय नै ओरै हांसो राजा दं नै मा दं खाथियावनो साहा लोंनायखौनो डिस्टार्बबो जानो गासिबो आराम मोनलोङो आरो दाउनिफ्राय अमानिफ्राय नै अमाया हनै खारला जोब्बाय ओंखाम गाननानै हनै हांसो राजा ओमफ्राय हांसो फिसा दङ। ओइ हांसो फिसा ओमफ्राय नैबे अमाफोरखौ न' गंसे जायोमोन जोंना बै न' खथासेयावनो दोङो बै बाल्थिं दोननायनि बै गारि दोननायनि ओरै सिथ्लानि दरखंनियावनो दाउ दोङो। ओमफ्राय बेयाव दाउआ न' बिनजासे जायोमोन। ओमफ्राय दाउआ बेराम जानानै थैजोब्बाय जोंना ओरैबायदि फसायलाङोमोन आलासिफोर फैयोबा। ओमफ्राय दा दाउआनो गैला आरो नै बेल'सै दाउआ खम हांसोआसो बांसिन जाथांसै हानिखौ जानो हामा होनलाय नालाय नै गोदोना गोलाव गोलाव बेबो बैयो नै जोंना दावबायसे स्कुलाव थांनो नागिरबाय गैला होनो नागिरदों आं दा स्कुलाव थांफानो मानैमोनजों स्कुल थांथारा स्कुलाव थांसैनो दावबाया जोंना गैला होनानै हरफानोसै आङो दोनलांनो सोलाबला गथ'आ स्कुलाव थांनो ओरै फै नै थालिर जाबावनोसो नै ने
नांगौ मा सुङाथाय बुंगा थारलै ना दा बुरजा फरायनानै फैखाय एलाय नै नोङो सारा गिदिरा जोंनाबो बेखौ गानहोनोसै देरद्राय बे ड्रेसफोरखौ टप बायदिसो जायो पेन्देलखौ हावै गानलाबाय डिजाइन खालामनांगौ आरो बिगानै दाखालिसो बायनाय दावबायनो दाखालिसो बायनाय दा फैदो बांसिन नोजोर दावबाय लेखा नागिरनानै होनो स्कुलाव कमाननि दङ दा मुंयाबो कमानखासो दं सिन्देला बे नङा नै दावगा स्कुलाव थांनोसै बिमानि मोननो थांसिगोन थ' स्कुलाव फैनो लादो लाजोबदो दे ओंखाम जाबोआखै नै स्कुलाव फैनायानो ओमफ्राय थालिर होबाय जानोनो गावबो हारसिं हगार हरनाङा नै बेखौ खारखुमाबोयो मैयाबो हारसिं फैदों बेनो थ'दो दा गाइखेर सोग्रासो दावबाया स्कुलाव थांसिगोन नै आखाइ हमदो आसाखौ लेखा नागिरनानै हो दे नै थांसिगोन बिमानि मोनथिं दावबायसाया बेगा मानो गेवलायसै नै बाय बाय दावबाय दे बाय बाय नुदो दे आखिनिसो थांदो फरायदे बुरजा फरायदे दाफैदे खारखुमाबोयो बेना स्कुलाव थांनाया थांबाय नै गथ'खौ देलायखांहोबाय माबाय स्कुलाव थिनहरखांबाय दाना फान्थाव गायनोसो लिंलायबाय खामानि अयथासार खामानि जोंनाव ओइ खारबाय फैदो नैयाव फान्थाव गायदों अखा हानायाव गायना लाखायाबा फान्थाव गोजायैसो बे थांगोन ना थांलाब्रा फान्थाव ओमफ्राय नै बानलु थफा बानलु गोजा बेना बे बानलु गोजा मैथ्रुबो दङ फांफा फांनै मैथ्रुखौ नै बिदि जिं गायनानै होदों अन्थाइसो खाथियाव माबाबाय फैसा दंबावसै नोगोर अन्थाइ दंफां बेखायनो गयानो जायामोन जोंनाव अयथासार अन्थाइ नै गोदोफोर गायखाबा खम खारबोजेननायनिफ्रायनो बेसेबां गायदों बुजिबायदों ओमफ्राय मा फात्ता मोननोसै आखि दासो नै गय बिफांनि थाखाखौनो दांनो मोनजेनाखै
फैनानै हायासै नामा माला लोखि गोनां ना लोखि दं जोंना बिहामजो रानिया बिहामजो रानिया लोखिनो दं जोंना लोखि बिहामजो रानि हारसिंखायनो रानिथार गायद' माबा बिहामजो रानियानो जोंना गायद' होनलायबाय फान्थाव गायनो नागिरनायखौनो हाखरसो जावगोरबाय हाखर जावगोन नोंलाय आंनो फांसेयाव होयो गायनो नांगौसोमोन सानबाय फान्थावाबो सानलागोन नांगौसोमोनथाय हाखर जावखानो नै बे रोदा माबोरै बायहोखो नोङो हनै गोदाव सोराव आंजों बायबोदों होनखायो रा नायदो नों बाव बिजौ दं नामा अहा नाय बोरै बायहोलाबायखो दसेनो गोदाव सोराव हा गुरै होगोन नांगौ दा होखाजोब्बाय आंहा 1 2 3 4 5 फांसे फांनै आं गायनो थब फिथाइ थाइथों गोलाव गिदिर जाथों फान्थाव फिथाइया नै जोंना बिहामजो रानिया नै बेखौ आंखौ सिफायदोंमोन थांगोनथ' माबायदि केमेरा लायोरा मिनिजारालाय खायलें खायथेंलाय आखायानो जौ लोंग्रा बायदि मावदोंसो बिफांखौनो नुवा गाहायावनो माबाया नै बोरैथोसै एसे गोजान लानांगौ रा ओरै अन्थायानो हाजिराफोर फैगोन ना फैला दिनैलाय गजायनो जानो हाजिरा लेंहरनाया फैगोना फैयाथाय हासु ना माने मिराना सोर आइया आंहा थाब संनांगौ दा आमगुरियाव थांनांगौ गैला दा फाथो एसे हाग्रा फुहैबावनांगौ बेफोरनि फिथाइ बेसे जानो जासानो अमाया दिसथाब गाबलाबाय थायो गायद' माबार मावनानै हो लागाव मोजांहाय फान्थाव गायदोंहाय नै फान्थाव गायदों आफा नै जोंना बेराया माखौ होनो दख'नाखौसो होयो नै बानलु फान्थाव गायनायनि दख'ना मुस्रिखौसो खाथेयो नै देनजारसो बेराया बिदिया माबा जोरसिनो आरो ने हिनजावफोरनि मावनाया बिदिनो नै दख'ना नैबे आंनि स्कुल ड्रेसमोन गोदो लाबोफाथारदों आं स्कुल ड्रेसखौनो नैबेबो आंनि दख'नाबावसोमोन हाबायाव जाखांनाय बेखौ होफैलायबाय